साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बासागिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि गोबां दुखुनांथावना मोनसे भिडिअ क्लिप एबा मोनसे रादाब होननानै बुंनांगोन लानानै फैदों। जि रादाबा नागालेण्डनि जागोन आरो बे नागालेण्डनिल' नङा, बेजों लोगोसे जोंबो सोलोंनांगौ गोबां बाथ्राफोर दङ। बे जाहैबाय विचक्राफ्टनि बाथ्रा। नागालेण्डनि सिङाव मोनसे बेबायदि जाथायफोर सोलिगासिनो दङ आरो बे जाथायानो जाहैबाय जोङो जायखौ दायना होननानै बुङो जोङो बर' रावाव, मोदायनि खामानि सोलोंनाय, जादु तन्त्र मन्त्र होननानै बुङो, इंलिसाव ब्लेक मेजिक होननानै बुङो, विचक्राफ्ट होननानै बुङो। दा बेबायदि मोनसे जाथाय नागालेण्डआव सोलिगासिनो दङ, जागासिनो दङ आरो माखासे मानसिफोर, माखासे सेंग्राफोर जायफोरा ट्रिपल सेक्सखौ आखायाव महर होयै होयै लादों आरो सिं सिं बिथांमोना बेबायदि मोनसे खामानि मावदों जेरावहाय विचक्राफ्ट, मोदायखौ फुजिदों, मोदायखौ। दा बे गासै जाथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना जोबजासिम नायगोन। भिडिअ क्लिपखौ दिन्थिनायनि सिगां एबा रादाबखौ दिन्थिनायनि सिगांनो मैयानि जिथु भिडिअ आपल'ड खालामनायमोन बेनि बिसय फंनैसो बुंनो नागिरबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, आङो मैयानि जिथु भिडिअ आपल'ड खालामनायमोन गोबां गोहो खालामनानै बे भिडिअखौ लानानै फैदोंमोन, नाजादोंमोन आरो आङो आवगायावनो बुंखादोंमोन भिडिअखौ बेखेवनायनि सिगां एबा बुंफोरलांनायनि सिगाङावनो आं बुंखादोंमोन दि गासै बाथ्राफोरखौ गुगोलनिफ्राय लानानै फैनाय जादों आरो गुगोला आंनि थाखाय साफिसियेन्ट नंखाया, आं बेखौ मोनथिखागौ। गुगोला गोनांथि बायदि होजोबनो हाया, मानोना जोंनियाव गोबां आंखाल दङ, अभाब दङ। जोंनि इन्टेलिजेन्ट जिथु ख्रिस्टियानफोरनि इन्टेलेक्सुवेल सुबुंफोर दङ, गोरों गोराफोर दङ, बिथांमोना दासिमबो जोंनि बर'नि जिथु जारिमिन, बर'नि गेजेराव सोर ख्रिस्टियाना, खारन जोंनि गेजेराव गोबां डेनोमिनेसनफोर दङ, डेनोमिनेसननि गेजेराव बबे डेनोमिनेसननिफ्राय सोर बर' ख्रिस्टियान जाग्रोखो, बिनि जायफ्रा रोंगौथि दङ बिथांमोना दासिमबो गुगोलाव डिजिटेलाव दासिमबो आपल'ड खालामाखै, जायनि जाहोनाव नायगिरब्लाबो बेखौ मोजाङै मोना। बिनिखायनो आंहा सन्देह दंखायोमोन, एसे गोनो गोथो दंखायोमोन। बेयावखायनो आङो आवगायावनो बुंखादोंमोन दि आंखौ निमाहा खालामगोन होननानै। आंहा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा खालामगोन, जिहेतु आंहा दाउट दंखायोमोन। जि भिडिअआव, जि बाथ्रायाव आंहा दाउट दंखायो, आंबो सोलोंनांगौ दंबावो, बेबायदियाव आं बेफोर बाथ्राखौ बाहायखायो। नाथायब्ला माखासे मानसिफ्रा ओरैबायदि बाथ्राफोर बुंबाय जेराव बुंथावा, सासे ख्रिस्टियान मानसि, सासे जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय मानसिया बेबायदि सोदोबफोरखौ बाहायथावा, अब्लाबो बिथाङा बाहायबाय, बिथांमोना बाहायदों। जेखि जादिया, जायफ्रा आंखौ मोजां सुबुरुन हरबाय, साजेसन हरबाय, बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। फैबाय थानाय समाव आं आरोबाव नाजागोन, आं बे भिडिअखौ फिन लाबोबावगोन। नाथाय जि भिडिअ दङमोन बेखौ आं अलरेडि रिमुभ खालामबाय, प्राइभेटाव दोनखाबाय, मानोना गोरोन्थिखौ मानो गुबुननो मोन्थिहोनो। दा बेयावहाय आङो बेखौ प्राइभेट खालामनानै दोनखाबाय अलरेडि। आङो सानसे रिसार्च खालामफिनबावगोन, आं लेखा नायगिरगोन, जायफोरा आंखौ लेखानि बाथ्रा बुंहरदों बैफोर लेखाफोरखौ आङो नायगिरगोन आरो सानसे नोंथांमोननो मोनसे गोग्गो बर'नि गेजेराव सोर जाखो गिबि ख्रिस्टियाना बेखौ फिन लानानै फैफिनबावगोन। आरो जायफोरा गाज्रि कमेन्टफोरखौ हरबाय, जेखि जादिया, नोंथांमोनखौ जिसु ख्रिस्टआ निमाहा होथों आरो नोंथांमोननो नोंथांमोननि गोसोआव मोजां सिन्ता खालामनो, नेगेटिभ नङा पजिटिभ सिन्ता खालामनो थाखाय इसोरा नोंथांमोननो आशीर्बाद खालामथोंसै, आं बेखौनो हास्थायो। जेखि जादिया, जायफोरा जि कमेन्टफोर हरबाय, सुबुरुन हरबाय, बयखौबो थेंक इउ होदों। दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो नागिरबाय जेराव नागालेण्डआव बे जाथाया सोलिगासिनो दङ। बे जाहैबाय तन्त्र मन्त्र, मोदायनि खामानि मावनाय, जायखौ जों दायना होननानै बुङो, जायखौ इंलिसाव विचक्राफ्ट होननानै बुंदों, जायखौ ब्लेक मेजिक होननानै बुंदों, सेटानिक मेजिक होनदों, बायदि रोखोमनि बाथ्रा सोदोबफोर बाहायो। दा बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना बेखौ नायग्रोदो। आपने भगवान की पूजा सुनी होगी, हीरो हीरोइन की पूजा सुनी होगी, उनके मंदिर बनने की कहानियां सुनी होगी, किसी हॉलीवुड मूवी में हो सकता है शैतान की पूजा भी देखी। लेकिन अगर मैं आपसे कहूं कि रियल लाइफ से निकलकर रियल लाइफ में भी शैतान की पूजा होती है, वो जो राज पिक्चर में डायलॉग था, अगर आप भगवान को मानते हैं तो शैतान को ही मानना होगा, वो रियल लाइफ में भी हो रहा है। नहीं मान रहे ना आप? हम बताते हैं आपको। हमारे देश में ऐसा हो रहा है। हमारे देश में एक राज्य है जहां शैतानों की पूजा हो रही है और ये राज्य है नागालैंड। नागालैंड बारे में आप सब जानते हैं, आप में से कई लोग हो सकता है वहां घूमने गए हो, प्रकृति की खूबसूरती देखी हो, लेकिन अगर नहीं गए होंगे तो भी सोशल मीडिया पर कुछ ना कुछ खबर देखी होगी। नागालैंड वैसे भी हमेशा से शांत प्रदेश रहा है, कम खबरें आती है लेकिन आती रहती है, खूबसूरती की ज्यादा आती है। लेकिन इस बार जो खबर आई है वो चौंकाने वाली है, सोचने पर मजबूर करने वाली है और मन में सवाल उठ रहा है, क्या वाकई में ऐसा हो सकता है? देखिए, हमको तो पहली बार सुनकर यकीन नहीं हुआ, लेकिन जब नागालैंड की विधानसभा में यह मुद्दा उठा तो हमारा दिमाग थोड़ी देर के लिए सकपका गया।
दरअसल नागालैंड विधानसभा में शैतानी पूजा पर प्रतिबंध को लेकर मांग उठी और इसे रोकने के लिए बाकायदा कानून बनाने की बात कही गई। अब आपको बताइए कि आखिर शैतानी पूजा है क्या, लेकिन उससे पहले ही जानिए कि आखिर यह मामला उठा कहां। तो हुआ यूं कि नागा पीपल फ्रंट के विधायक जो हैं नीनू, उन्होंने विधानसभा अध्यक्ष को पत्र लिखा और यह कहा कि एक ईसाई राज्य होने के नाते हमें अपने धर्म का पालन करना चाहिए, सर्वशक्तिमान ईश्वर के प्रति आस्थावान अनुयायी बने रहना चाहिए। यह देखकर वाकई दुख होता है कि हमारी युवा पीढ़ी खुलेआम शैतानों को पूजा कर रही है, जो हमारे धर्म, हमारे प्रभु की शिक्षाओं का घोर अनादर है। यह खबर उन अभिभावकों के लिए भी है जिन्हें नहीं मालूम कि उनके बच्चे डिजिटल मीडिया पर क्या कर रहे हैं। क्या है खबर, कौन सा वो शैतान है, किसका जिक्र है, ये सारी खबर जो आपका दिमाग खराब कर रही है, जरा सुनिए आप। नागालैंड के सबसे बड़े रहस्य से उठेगा पर्दा। सुंदर वादियों की आड़ में चल रहा शैतानी खेल। क्या नागालैंड में हो रही है शैतानी पूजा? शैतान का नाम लिया और शैतान हो जाता है हाजिर। यह आपने किस्से, कहानियों और फिल्मों में कई बार सुना होगा, लेकिन क्या अब यही शैतान नागालैंड में बच्चों की जिंदगी का हिस्सा बन रहा है? क्या यही शैतान बच्चों के बीच अपना प्रभाव बढ़ा रहा है? जिस तरह घरों और मंदिरों में भगवान की पूजा होती है, वैसे ही क्या अब नागालैंड में युवा इस शैतान को पूज रहे हैं? क्या ये शैतान युवाओं पर इतना हावी हो गया कि आस्तिक और नास्तिक से आगे निकलकर युवा तंत्र मंत्र के रास्ते पर चल पड़े हैं? अब सवाल है कि आखिर शैतानी पूजा होती क्या है? दरअसल इस तरह की पूजा को अपनी इच्छाओं को पूरा करने के लिए किया जाता है, जिसमें किसी भी तरह के नैतिक नियमों का पालन नहीं होता। इस पूजा को करने वाले लोग शैतानों से जुड़े बताए जाते हैं। लोगों का ऐसा मानना है कि शैतान एक वास्तविकता है। ये लोग इस शैतान को देवता के तौर पर मानते हैं और उसकी पूजा करते हैं। शैतानी पूजा करने वाले लोग शैतान को ईश्वरीय शक्ति का विरोधी नहीं मानते, बल्कि शैतान को मानव विद्रोह, व्यक्तिवाद और स्वतंत्र विचार का प्रतीक माना जाता है। अब सवाल है कि आखिर जो नागालैंड ईसाई बहुल राज्य है, वहां शैतानी पूजा चर्चा में क्यों? क्योंकि शैतानी पूजा करने वाले लोग तो किसी धर्म को मानते ही नहीं हैं। दरअसल नागालैंड में शैतानी पूजा की जड़ें लगातार मजबूत हो रही हैं। ये काली शक्ति धीरे धीरे युवाओं को अपने कब्जे में जकड़ रही है। जानकारी के मुताबिक कुछ समूह नागालैंड के युवाओं को शैतानी पूजा में शामिल होने के लिए 1 लाख रुपए और 1 2 पहिया वाहन देने का वादा करके लुभा भी रहे हैं। इन्हीं सब ने कुछ नेताओं और ईसाई समुदाय की चिंता बढ़ा दी है। इन विचारकों का मानना है कि ये शैतानी पूजा उनके गहरे ईसाई विश्वास और उनके पारंपरिक मूल्यों को कमजोर कर रही है। चाहे मतलब नागालैंड आपको पता ही है कि क्रिश्चियन स्टेट है। हमारा 99% क्रिश्चियन है यहाँ पे। तो इसको लेके हमारा कोई, जैसे कि आपका हिंदुइज्म हो, इस्लाम हो, हमारा एक वी हैव रिलीजियस बिलीव्स होती है। जैसे क्रिश्चियनिटी का जो होते है, हमारा कोई बिलीव्स होती है जो इसके खिलाफ जो अभी चल रहा है, ये सैटेनिक वर्शिप। आपको पता ही होगा कि यूएसए में तो बिल्कुल भी एक ऐसी चर्च है, सैटेनिक चर्च, जो शुरू हुआ था एलिस्टर क्रॉले ने। उसका कोई सर्टन बिलीव्स है, उसका कोई सर्टन रिचुअल्स है जो क्रिश्चियनिटी से पूरा टक्कर देती है। तो जैसे कि 2025 दिस ईयर मई में 2 स्कूल के बीच लड़का लोग झगड़ा हुआ, मारपिटाई हुआ। और जब इसका मतलब इन्वेस्टिगेशन किया तो किसी बच्चे के साथ हाथ में लिखा था 666। और हमारा क्रिश्चियन, अकॉर्डिंग टू द बाइबल, हमारा ये क्रिश्चियन धर्म में 666 नंबर एक होता है कि हम सैटेनिक नंबर बोलते हैं उसको, क्योंकि सैटेनिक चर्च करके एक पूरी प्रॉपर एक चर्च है जिसका भी कोई रिचुअल्स है, जो उसको लेके ये चला रहा है यहाँ पे। और इसकी वजह से लोगों को मतलब झगड़ा हो रहा है, जहाँ पे मतलब कोई ऐसे रिचुअल्स हो रहा है जिसकी वजह से लोगों को तकलीफ हो रहा है। अनजाग्रा नायगिरि इसोरनि बिसाफोर, बे जाहैबाय नागालेण्डनि बाथ्रा। नागालेण्डनि सिङाव ख्रिस्टियानफोरनि गेजेरावनो बेबायदि जाथायफोरा, बेबायदि खामानिफोरा जागासिनो दङ। माखासे सेंग्राफोर, माखासे सिख्लाफोरा बेबायदि प्रेक्टिस खालामगासिनो दङ। बिथांमोना सिरि सिरि गावनि मोदोमफोराव 666 खौ बीस्ट अफ द मार्क होननानै बुंनाय जादों, बेखौ लागासिनो दङ। सैताना होनाय जितु एन्टि क्राइस्टनि मुङै जितु होनाय, सैताननि मुङै होनाय जितु नाम्बार 666, बे नाम्बारखौ सिरि सिरि लानानै बेबायदि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। बे जाहैबाय ब्लेक मेजिक, बे जाहैबाय डायना, जायखौ जोङो बर' रावाव डायना होननानै बुङो। नाथाय बेखिनियावनो बुंनो नागिरदों अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाहैबाय नागालेण्डनि बाथ्रा। नाथाय जों बर' ख्रिस्टियाननि गेजेरावबो बेफोरबायदि जाथाय, बेफोरबायदि खामानि मावग्राफोर दं नामा ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दासिमबो? बेसो गिथावना बाथ्राया। बेखिनियावनो फंसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, जिहेतु आं धोरोमनि, बाइबेलनि बाथ्रासो बुंदों, बबेबा बिगियाननि बाथ्रा, बबेबा आयेननि बाथ्रा बुङाखै। आयेना बेखौ मानिया,
बिगियानगिरिफ्रा बेखौ मानिया, पलिटिशियान्सफोरा बेखौ मानिया। नाथाय आं बिथिं थांनानै बाथ्राखौ बुंनो नागिराखै, नाथाय धोरोमनि बाथ्राय बुंदों, बाइबेलावबो जिहेतु बे बिसयाव बाथ्राखौ बुंदों। दा दिनै थोंजोङै आं बेखौसो बुंनो नागिरबाय जे बाइबेला बे बिसयाव मा बुंदों। गोबां बाइबेल सिरिफोर दङ दायनानि बिसय, विचक्राफ्टनि बिसय, ब्लेक मेजिकनि बिसय। नाथाय गोबांनि गेजेराव आं मोनसेल' बाइबेल सिरि नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों, बे खामानिखौ मावोब्ला सासे सुबुङा, सासे बेक्तिया मा दायनि जायो, इसोरनि नोजोराव मा दायनिगिरि जायो आरो बिथाङा मा साजा मोनगोन, बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों। बेखौ नुयोब्लानो नोंथांमोना बयबो बुजिगोन जे बियो मोनसे गिदिर क्राइम होननानै। बे बाइबेल सिरियानो जादों नुजाहोजानाय 24 बालाब 8 सिरि। नाथाय गिख'फोर, फोथायारिफोर, आन्दाय होग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, येस बेयाव मोन्थोर रायग्राफोर होनदों, बेनो दायना मानसिनि बाथ्राया, विचक्राफ्टनि बाथ्राया, ब्लेक मेजिकनि बाथ्राया, मोन्थोर रायग्राफोर होननानै बुंदों। मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलायग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन, बेनो नैथि थैनाय। डेट मिन्स जाय मानसिफोरा बेबायदि प्रेक्टिस खालामो, बे खामानिखौ मावो, बिसोरनि जोबथा साजाया मा? बे जाहैबाय नोरोग रायजो, नोरोगाव सहैनाय। अब्ला बेसेबां इसोरनि नोजोराव बियो गिदिर क्राइम, जेरावहाय बे बेक्तिया माहा थांनो गोनां जागोन, बबे जायगायाव? बे जाहैबाय नोरोग रायजोआव थांनो गोनां जागोन। दा बेयावहाय बे खामानिया इसोरनि बिरुद्धि, इसोरनि उल्थायै मावनाय जायो बेखौ मावग्राफोरा। दा बेयावहाय जुदि जोंनि गेजेराव दंब्ला बियो गोबां गोरोन्थि जागोन, आरो जाय बेक्तिफ्रा बेफोर खामानिखौ मावो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा, नाथाय नोरोग रायजोआव सहैगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, आसा खालामदों नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गोसोआव फैदों। आरो जोबनायाव मोनसे बाथ्राखौ फिन बुंफिनबावनो नागिरदों, जेखौ आं मैया भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेयाव मोनसे आंनि स्लिप अफ टां जाबाय थादोंमोन, स्लिप अफ टां जादोंमोन आंनि सालायाव मोनसे बाथ्रा। आं जिथु इंलिसाव बुंदोंमोन आरो बर'आव बुंदोंमोन एसे आलादा जादोंमोन। आङो इंलिसाव 1847 होननानै बुंबाय थादोंमोन। बर' ख्रिस्टियाननि जागायजेननाया 1847, नाथाय आङो बर' रावाव बुंदोंमोन जाहैबाय 1947 होननानै बुंबाय थादोंमोन। बे आंनि सालायनि मोनसे गोरोन्थि जादोंमोन। इंलिसाव 1847 आरो बर' रावाव 1947 होननानै बुंदोंमोन। अके, बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम सरि बिहरनाय थाबाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नुनानै बोरै मोनखो, आरो बे विचक्राफ्टनि बिसय नोंथांमोना मा सानो, बे दायनानि बिसय नोंथांमोना मा सानो, बाइबेलखौ लानानै नोंथांमोना कमेन्टआव आंनो मोन्थिहोगोन। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव गोनांथि जायोब्ला बे बिसयाव गोथौयै बाथ्राखौ लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।